क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बेंगल सीमायारि ओनसोलाव पुलिसा सेबनानै आयेन बेरेखायै लाबोनाय मोसौ हमनो हायो। गसाइगाव महकुमा सिंनि सापकाटा पुलिस आउटपस्टनि पुलिसनि मोनसे हानजाया गंसे बोलेरो पिकआप भेनखौ सेबनानै 13 मोसौखौ हमनो हायो। हमनो मोननाय मोसौफोरखौ AS 17C4883 नम्बरनि बोलेरो पिकआप भेनजों सोनाब बेंगलनि फाख्रिगुरिनिफ्राय आसामनि धुबरी जिल्लानि जलेश्वरसिम लाबोदोंमोन होनना मिथिनो हादों। गुबुन फारसेथिं आयेन बेरेखायै मोसौ लाबोनाय बोलेरो पिकआप भेननि ड्राइभार आरो हेन्डीमेनखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुङा धुबरी जिल्लानि बिलासिपारानि थागिरि रुबुल आलम आरो आब्दुल खालेक होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। हाइब्रिड है हाइब्रिड को ए काजा हां मुक्ति ना की गुलाबी पत्ता ना ऐसे पावन apa itu? Coba lo nih. Karena berarti aku di luar tuh deh, nanti aku saya ini jadi apa itu beriak berarti itu begini helmet jaga jalan na. Apa है? कोई भाल